खारनाया बिदि जायो नायगोन नायगोन इसु आया आया मारै जाखो या मा खारनाय जाखो बिलाय मा खारनाय इसोर मा जाखो बे दोम होनदोंनो गोलैदों गावहा आयु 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 आयै बिजि थुदों होननानैहाय बोखारला फैजोब्बाय आयै आयै बिजि थुवाखै मा आंखौ बिजि थुवाखै ओंखार बेहा नानाया खोनाया हनै हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय जिरायनानैसो रायज्लायनोसै आरो ओमफ्राय मा होनो आङो दा माने फुङावनो दुगैबाय आरिबाय ओमफ्राय ब्लगखौ स्टार्ट खालामसै होननानै सानबाय आरोना दाबोनो ब्रेकफास्ट आरि जाथ'वाखै ओमफ्राय सिगांनो आङो दिनैथ' बिराद गरम मोन्दों माने ओरैबायदि सान्दुं माने बिसिनायाव थानायनिफ्रायनो 5टा साराय 5टाफोरनिफ्रायनो माने गरम मोनखादों आरोना हब ओरैबायदि हबगोन दिनै ओरैबायदि गरम जागोन सानखाबाय आङो ओमफ्राय दा गरमजोंनो फुङावनो एकदम हास्लाबा दुगैनो लुगैनानै दुगैथारबाय आङो ओमफ्राय दा नोंथांमोनजों जा शेयार खालामलांनो हायो खालामलांबाय थानोसैलाय नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर दा थौदो जागायनोसै ब्लगखौहाय नायनोसै मा जाबावो दिनै नङा होमबा नै बेखौ जाबनानै दोनहरनो थाखायनो आङो खननो थाखायनो माने खननानै दंमोन ओमफ्रायहाय बियो माने दोनसिन दोनसान जालाजोबनानै माने बैयावसो आलदा रुमावसो खननानै दंमोन आरोना बाबाया खननानै दोनदोंमोन गासिबो ओमफ्राय बेखौ लाबोजोब्बाय आङो आंनि माबायावहाय मा होनो आलमिरायाव सोनानै दोनसै आरोना ओमफ्राय बेखौ खननो थाखायनो आङो फिसालाजों दाबोनो नुजायाखै दुगैखांनायनि उनाव आंखौ माने बियो गैया सानगासिनो आरोना बेफोरखौ स्रां खालामजोब्बाय बेयाव रावबो उन्दुखाया नालाय बेयावहाय आरामसे नैबे सिखौहाय खोबनानै दोनसै बेखौहाय स्रां नङाबाथाय आयौ माला खननो मोनो एखमबाथ' बेबायदिनो गुलाय गुजायैनो थानांगौ जायो माला खननो मोनो माला मानो दाबो आङो थाखोमानायनि थाखायसो खननो मोनदों नङाबाथ' गैया दा थाबाय थानांसिगौमोन दा नै दावराव जागासिनो बिबौ फिसौ माबा बिबैनो सब गासिबो बेखौ आराम खालामनानै दोनसै आङो नुजाहैनोसै ओमफ्राय र' नुजाहैनोसै आङो मानसिया हख्राव जालागासिनो मा खालामगासिनो बारा मानसियालाय दुस्थुआ मा खालामदों नोङो मा खालामनो बेयाव आयौ मा खालामो बेयाव नायदो बेबायदि जानानै थाबाय थायो ओमफ्राय गलांसै लोगो बाचाव होनसै ओमफ्राय रोंदों आरोबाव थास हासे हा आस्ते मुनिखौलाय मानो नांगौ खेवा आयु नों गोलैबाय ओरै फैदो गाखोफिनदो दे आइ बेबो आयौ मा खिथायोहाय गावहा साफुनखौलाय अबहाय लायो माला फुनो साबोनखौ दै गलांबाय दाना फैदो फैयाहाय आबाव खालामा मुनिखौ दादां आबैनिसो नुबाय उफुद्रुक आयै आबैनि मुलि आथिङाव फुनग्रासो गोलैयो मोजाङै फै आयौ गाखोनाया बिदि जायो आयौ मारै जाखो जिरनानै थाबावोसो साबाय ओरैजोंसो फैनांगौ दाना साजाबाय आथिङा बेजों नङा आथिं साबाय फैदो आखायाव आंनाव होदो आखाइ हरदो आंनाव गाखोनोसै हारसिं गाखोयो गोलैगोन दे आयै गुंग्राय गजोब्बाय
आयौ जाबायबो दा आयौ बेलथायजोब्बाय आरो बेजों थांबावगोन नोङो नायगोन दुस्थ'आ नायगोन नै गोलैयो मा गोलैयो बिदि दा खालाम फैदो थांसै आं गेलला बेयाव आं गेलला आं थांसै फैदो रोंदों रोंदों नोगोहा आयौ रोंबा मालाय बिदि खालामबाय थानांगौ एक्सारसाइज गोलैयोहाय मा आयौ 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 नायदो सान्दुङाहाय आयौ अयथासार बाल्थिं बुल्थिं नै सुलाबायनानै दोनदों ओरैनो दोनबाबो माबा जायोना मैला जानानै थाखायो ओंखायनो सुस्रा सुस्रि खालामलाबायबाय नै बेयावहाय जा माबा थायदों मा होनो सबाय बिमा खाजोबबावबायसो सबाय बिमा गैला खाजोबबावबायसो दां नै आर'नाइफोरखौ दाख्लि फट' लानो नागिरनाय माबाखौ दासो दिनैसो सुनो रोंदों नै एसे मेंबायहाय आङो मानोबा नै नाबो सारदोंमोन बेसेल' मोनदों एसे प्रेसार नायजालाबायनो नागिरदों एसे थोथोरबोफोर मोनलाबायदों नामा आंबो नायजानोसै दा एसे बोरैबा मोनदों बेसेबां मोनो र' नायगोरनि आं बाबानिखौ ल'सो मोनबाय बाबाना आंना माबायदि मोनो र' बेना ओरैनोबाबो माबा थांखाया हाइ थांखाया ल'गाजि र' मामि बिजि थुवाखै आंखौ बिजि थुदों होननानै दाय जाबाय हजोंसे जाबायनो हनै ओइ मामि दा खालाम रोङा हनै आयै बिजि थुदों होननानैहाय बोखारला फैजोब्बाय आयै बिजि थुवाखै मा आंखौ बिजि थुवाखै हंगार बेहा नानाया खोनाया हनै जाबाय आरो जाबायनो र' एसेल' बिजि थुवाखै बिजि थुदों होननानै दाय जालाबायबाय हनै आयै सना आयै आंनि थुवाखै हनै नायदो हनै सायाखैनो मामिना सायाखैनो सायाखै मा सायाखै बामगोन र' सायाखै फैदो दोनफै बेयाव जाबाय गाबालै ना जाखां बे खोनाया दे मानसिया नायनो रोङा गाबो ओमफ्राय नों गाहायनिखौ नायाखै बेसेबां माबा बेबा ओरै जाद'खाबिना जाया खोनाखाया मानसियानो मालायखौसो मा होनो नोंखौ बुंग्राया फै लोखि फै गाबा नोंना लाबो मानो गाबा जाखो हारसिं नायनानै लागोनहां रागासो गाबाबालाय थैयानो गैया थै गैयिखायनोथ' नायजानो नागिरदों आङो मानो नायजानो लुबैबाय थायो
दे हमनानै हो बेखौ नैबेखौ नारसोबाल लुज नारसो नाङा र' मामि नायग्रोदों मामिया नायग्रोदों ना मामिया नायग्रोदों 100 Thế là không? गाहाय ना माथो गाहायावलाय 90 बायदि मोनो Con tôi đi mình đi. 90 गाहायावसो गोजौआव गाहायाव ओरैबायदि दुस्थ' खालामै नै फुथुगोरनांलायबाय बेखौ बिराद जाग्रा बानायनो बादोंमोन आङो माने टाइमाबो बिराद जाबाय आरोना सानजौफुनि ओंखाम जानाय टाइमसो जाबाय ओमफ्राय बाबाया बाजाराव थांदोंमोन नालाय ओंखायनो आङो पर'था जानो होननानै बिहरदोंमोन प्लास्टिकआव लाबोनाय ओंख्रिफोरखौ जानो बायोना ओंखायनो टिफिन हरफाखादों आङो ओंख्रि लाबोनो दासो जानोसै उन्दुहोबाय बेखौ सासेखौ ओंख्रिया बा नै आलु दालि बुट दालि पर'थाया ओरैनो सिरि मोनलायबाय दसेनो सिरि मोनलायबाय बेयाव मोनबाय ना फ्राय दहाय बे फुख्रियाव हाननाया बेनो ओमफ्राय नै ओंख्रिया दंखायो टमेट' आलु ओमफ्राय मालाय आइया टमेट' आलु बे ओंख्रिखौ जानो बादोंनो नै बेखौसो लगायनानै जागोन टमेट' फिसा फिसाखौहाय माबा जानोसै सिफ्लेनानै होमबालाय टमेट' ओंख्रिखाबा आं जालाथ' बेखौ आंहाथ' नै माबायदि जानो लुगैदों आलुजों माबाजों एवदोंमोन अन्थाइ बाजाबजों ओमफ्राय बेखौनो ओंखाम थोंखामसे होफाजोब्बाय ओमफ्राय बेबायदि एवनानैसो जानोसै सानबाय आङो गोगोम साइज जाखाबाय सया ससबो होबाय नै सामब्राम दरनै होबाय ओमफ्रायहाय चिलि ससबो होबाय बरिया जाखासिगोन बियो जानायाव बिदि जानोसै आं दिनैहाय गोराननो मालाबा जानो बायो बिदैबो गेलेनाय बेनि गेलेनाय मा रोखोमनि नुवाखै वाव लायबाव गावखौनो रोंबाय ए रोंदोंनो गावहा इस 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 बेयाव सोयो आरो इस मा फाव जाखो बे रोंदों आयौ गवाखै नों दै सिनांगौबा बुजाबाय आंजों दे र' दुगैनोसैनो दुगैनोसै एसे नायसाय इसोर गंग्राय गजोब्बाय छी मोजां मोनदों दिनै मानसियाबो बोरैबा दाखुरा जाजोब्बाय जि मेंसोगारबाय आं दा मेंसोगारबाय माने दिनैल' नङा मेंनायखौ आङो गोबावखासै मोननायाहाय मारै जाखोथाय बांसिन जाथारदों आरोना निरामिस जानायखायसो जाखो ना माखो मिथिला आङो आगोलथ' सानफ्रामबो बेदर ना जाबाय थायोमोन नालाय ओमफ्राय आङो दा माने गोबावसै बे माबानिफ्रायनो डिसेम्बरनिफ्रायनो आङो डिसेम्बरावथ' फुराखौनो जाहैखायाखै ओमफ्रायहाय दा नैबे जानुवारिनिफ्राय आङो खालि सानडेआवल' जादों आरोना दावदै जायो एखमबा सानडेआवल' खालि बेबो दावदै ओमफ्राय बे सानडे स्पेसियेल बे जानाय जायो अमा बेदरसो बेबो दाउ बेदर ना बेदर जानाय जाथाराखै नालाय बेनि थाखायसो बांसिन जाखोना माखो सानबाय आङो माने लोहो लोहोल' बिराद मोनो आरोना ओमफ्रायहाय माबा मा होनो जा दुरबल मोनो थैया बिराद खम जाबायगोन प्रेसाराबो बिराद ल' जानानै दङ 100ल' जानानै दङ 120आसो नर्माल ना 80 120 गाहायाव 80 थानांगौ ओमफ्रायहाय गोजौहाय 120 जानांगौ बेबायदि नालाय दहाय खिन्थु आं नायनायाव मोनबायखि 100ल' मोनबाय आरोना ओमफ्रायहाय बिराद ल' जानानै दं आरोना बेखायनो दाहाय आङो ब्लाड टेस्ट खालामहैनोसै होननानै सानबाय
मा मोनो नायसै ब्लाड टेस्टआवहाय ओमफ्रायहाय बेनोसै आरोना जेबो मोनाबानो जाबाय हिमग्ल'बिनाथ' एसे खमासो जाखासिगोन बे ओमफ्रायहाय नायसै उनावहाय डक्टरनाव थांनांनाय जायो ना मायो ओमफ्राय होमबा आङो दानि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै बांद्राय गोलाव खालामथ'ला आङो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं